14 नं चिरां दुवार ब्लक UPPL रनिकाटा दख'रा आरो दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा मास्क राननाय हाबाफारि बानजायदों। मुलुगनां कर'ना भाइरासनि सन्देरनायजों सुबुंनि जिउ खहा जानायनि अनजिमाया गोख्रै बारायनायखौ नोजोर थिनानै बे मास्क राननाय हाबाफारिखौ लानाय जादों। बेखौ नोजोर होनानै दिनै 14 नं चिरां दुवार ब्लक UPPL रनिकाटा दख'रा आरो दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेयै मास्क राननाय हाबाफारि लादों। रनिकाटा बाजाराव फैनाय सुबुंफोरनो सांग्रांथि लाबोनो आरो कर'ना भाइरासनि गोसारनायखौ दबथायनायनि थांखिजों। आथिखालाव जे मुलुगनाङैनो कर'ना भाइरासनि थासारि जे बांबोबाय थानायखौ नोजोर बोनानै जे जोंनि रनिकाटा एरियायाव जे बोरैबा जोङो नैबे जोंनि रनिकाटा एरियाखौ प्रटेक्ट खालामनो हायो, बे बेरामनिफ्राय बासायनो हायो आरो बे बासायनायनि थाखाय जोंना नैबे जोंनि बाजार ओनसोलाव दिनै जे बाजाराव फैनाय आरो दखानदार गुबुन गुबुन मानसिफोरनो जों मास्क राननानै होदों आरो जोंनि ओनसोलखौ जों बासायनानै जे कर'नानिफ्राय बारग'नो हायो बेखौ नोजोर बोनानै जों जोंनि रनिकाटा दालाइ एबसु आरो आनसलिक जथायै जे जोंनि गोजौनिफ्राय जे गोजौ डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय जेबायदि बिथोन हरनाय बिथोन बायदि जों नैबे खामानिखौ मावदों आरो जों निस्सय बे खामानिनि गेजेरजों जों माखासे जे कर'ना भाइरास बेखौ जों होबथानो हागोन, बेखौ मिजिंथिनानै नैबे खामानिखौ मावनाय जादों आरो इयुनाव आरो जों बिनि सायाव खामानि मावलांबावगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो मानसिफ्रा जोंनि जे गामि ओनसोलनि जे मानसिफोर बिसोरो मिसआन्डारस्टेन्डिं गोरोन्थि बुजिदों जे बेरामा बेयो नंगौ आरो बे जोंनि एरियायाव एसे खम जादोंबाबो जोंनि खाथि खाला जे बङाइगाव क'क्राझार बेयाव जागासिनो दङ। जे मानसिफोरनि जे बुजिनाय बियो गोरोन्थि जादों आरो बिसोरनि सायाव जों नोजोर बोनानै जे सांग्रांथि बेखौ जोङो लाबोथारनांगोन आरो बिसोरनि गेजेराव जों सांग्रांथिखौ होनांगोन आरो बे समाव मास्क गाननाय आरो सेनिटाइजार बाहायनायनि सोमोन्दै जे जोंनि जे भाइरास बे भाइरासखौ जों होबथानो थाखाय जोंनि मास्क बियो बेखौ जों गानथारनांगोन। जोंनि रायलायनाय बे रायलायनायनि गेजेरजों जोंनि हांनि गेजेरजों बियो गुबुनाव जाहाथे सन्देरनो हाया आरो जोंनि आखाइ जानाय थानाय बेखौ जों सानफ्रोमबो सेनिटाइजार बाहायनानै होबथानो हायो, जेखौ जों रायजोफोरनो जेब्लाबो खिन्थानो नाजागोन आरो এই পদক্ষেপটো বিটিআৰ চৰকাৰৰ পৰা দিয়া হৈছে। আমি 14 দুৱাৰ চিৰাং ব্লক UPPL হৈ বিটিআৰ চৰকাৰক ধন্যবাদ যাচিছোঁ যে এনেকুৱা পেণ্ডেমিক টাইমত যি পদক্ষেপ লৈছে মাস্ক ডিষ্ট্ৰিবিউশ্যন, এইটো আমাৰ গৰীব মানুহৰ কাৰণে ডাঙৰ এটা শিল্ড বুলি ভাবোঁ আমি ক'ভিড প্ৰটেকশ্যনৰ কাৰণে। তাৰ কাৰণে আমি আমাৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া লগতে আমাৰ EM ডাঙৰীয়া ৰঞ্জিত বসুমতাৰী তেখেতলৈ আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আমাৰ ব্লকৰ হয় 14 দুৱাৰ চিৰাং ব্লকৰ হয়। এই যি মাস্ক বিতৰণ এইটো আমি টোটেল 10টা প্ৰাইমাৰীত দিয়া হৈছে। টোটেল এৰিয়াত 14 চিৰাং দুৱাৰ ব্লকতে বিতৰণ হ'ব। আমি পাৰ্টি হিচাপে বাজাৰে বিতৰণ কৰি আছোঁ আৰু এই পদক্ষেপবিলাক বিতৰণবিলাক আগন্তুক দিনত আমি জাৰি ৰাখিম বুলি এটা আশাবাদী আমি। তাত নহয় মানুহবিলাকে এতিয়া ক'ভিডক ইমান চিৰিয়াছ লোৱা নাই, আমি খুবেই দুঃখিত। আমি ভাবিছোঁ যে আগন্তুক দিনত আমি যোনটো প্ৰট'কলবিলাক আছে, ৰুলছ এণ্ড ৰেগুলেশ্যন আছে, সেইটো আমি আস্তে আস্তে কৰি গাঁৱত সোমাই এইটো বুজাই দিম বুলি এটা আমি প্ৰগ্ৰামটো সোনকালে ল'ম বুলি ভাবিছোঁ। মানুহবিলাকক কি মেছেজ দিব বিচাৰে? আমি মানুহবিলাকক এইটোৱে মেছেজ দিব বিচাৰি আছোঁ যে এই পেণ্ডেমিকৰ টাইমত অলপ সজাগ হৈ থকাটো ভাল। আমি নিজক বচাব পালে আমি পিছত আমি যিও কৰিব পাৰিম, আগত নিজক বচাব লাগিব, তাৰপিছত আমি বেলেগ কাম কৰিব পাৰিম।